गोजोननाय थाबाय बर' रादाबनि सायाव दिनै बेवहाय जि रोखोम स्पेसियेलि आं नुदों बेवहाय गावबुराफोरनि जि क'अपारेसन बेवहाय ओमफ्राय बिसोरो एकदम सुन्दर फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों बिनि सायाव आं दासिमबो एथबां ट्राइबेल संघनि मिटिं गाबोबाय आङो बेबायदि गावबुरा बाहागो लानायखौ आं नुफेराखैमोन। दिनैनि हाबाफारियाव ओरैनो मा हाबाफारि लानाय जादों? दिनै नैबेखौथ' हाबाफारिया मा लादों बिसोरखौ मिथिनो नाङा बे माबाफोर जायनाखि बिनि उद्यक्ता बिसोरसो बुंनो हागोन दा बेवहाय आलासि महरै लेंहरदों आं बेवहाय फंनैसो बुंलांगोन। ट्राइबेल संघआ माब्ला जोनोम जायामोन आरो बेनि थांखिया मा आरो दासिम जों मा एचिभमेन्ट मोनखो आरो मा थाबावखो। नोंथाङा जिल्ला आफादनि आफादगिरि हिसाबै ट्राइबेल संघनि हाबाफारिफोरा दासान्दि माबायदि सोलिनानै दङ? ट्राइबेल संघआ मोजाङै सोलिदोंमोन खिन्थु आसाम सरकारनि जेनाखि बिमा बाथौनि मेगन बेवहाय जोङो एसेब्लाबो मोनदोंब्लाबो थाबावदों बहुद जिनिस दा बेखौनो जोङो दासिमबो धरना होनांदों बबावबा जोङो माबा होनांदों अनेक किसु दंबावो जोंहा मोननांगौआ थेवबो बिनि गेजेरावनो जोङो जेनाखि प्रथम बुंनांगोन 2006 जेनाखि फरेस्ट डिवेलपमेन्ट एक्ट बे जिनिसा दासिम एसे जाफुंनो फैनाय बायदि मोन्दों जोङो बेवहाय मोनसे बेखौबो जों जौगाखांनाय मोन्दों ट्राइबेल संघनि थ्रुजों आरो द्वितीयते जेनाखि बेल एन्ड ब्लक उच्चेदकरननि बेखौबो जोंनि नाजानायाव बे जिनिसा डिसिफोरनो अर्डार हरबाय खिन्थु डिसिफ्रा मा रोखोम माबा लायो उद्योग लायो दा बेनि सायावसो बे निर्भर खालामगोन। कास्ट सार्टिफिकेट इस्युआ जिहेतुके बेखौ माबाया मा होनो बिसोरखौ जनजाति सुरक्षा मन्च होननाय मोनसे माबाया केस होदों माने सरनिया कसारि मोना आरो अन्यान्य स्टेटआव ट्राइबेल संघ होननाय खुनु अनुस्थान गैया ट्राइबेल संघ होननाय माबाया अनुस्थाना ट्राइबेल सार्टिफिकेट होनायनि अधिकार गैया होननानै बेनि सायाव केस होदों। दा बेवहाय जोंनि जनसाधारना बेयो जादों 25/7/2018 अर्डाराव बेखौ बुंहरदों जे नोंथांमोनाव कास्ट सार्टिफिकेट दाहोसै होननानै दा ओमफ्राय 15 नभेम्बर 2018 जिहेतुके बे गेप पिरियडआव ओरैबायदि मानसिफोरा उसुदाव गोग्लैबाय कास्ट सार्टिफिकेट नङाब्ला स्कलारशिप मोना कास्ट सार्टिफिकेट नङाब्ला एडमिसन मोना कास्ट सार्टिफिकेट नङाब्ला बाहेरायाव थांनानै फरायहैनो मोना बेखौ नुनानै जोङो माबाजों WPT मिनिस्टार चन्द्र ब्रह्मजों लोगो हमनानै बिथाङा बेखौ नोजोर बोनानै बिथाङा मोनसे इन्टारिम अर्डार हरदों जे जोङो 19 नभेम्बरनिफ्राय बे जिनिसखौ होफिनदों खिन्थु होदोंब्लाबो बयबो बिराद खस्थ'कर मानो होनब्ला डिसिआ डाइरेक्ट होनो थिना हराखै जे नोंथांमोना बे बर' नंगौ नङा ट्राइबेल नंगौना नङा बर' होनाखै ट्राइबेल नंगौना नङा बेखौ आइडेन्टिफाइ खालामनानै बेखौ डिसिनो फरवार्ड खालामहर डिसिआ एकर्डिंलि बे माबाखौ सार्टिफिकेटखौ इसु खालामगोन। दा बहाय थाङोब्ला साबसे मानसिया डिसिसिम थांनो हायो साबसे मानसिया बेबायदि डकुमेन्टस दिहुननो हायो जेनेबा NRC होनब्ला बै NRC माबाया नङा NRC फाइनाल ड्राफ्टखौसो दिहुननांगौ बै 21 नाम्बार गोनाङा दा बेखौ बिसोरो अनलाइनजों बख'नांगौ बेखौबोथ' नङा एखमबा आं बायद' जानानै जोंनि ट्राइबेल मानसिखौ बिं ए प्रेसिडेन्ट आं बुङो ओइ आमाखार IMNPNखौ बिसोर रोङा माबानानै बख'ना होफै बेबायदि आरोखि दा आरो भटार माबा कार्ड भटार कार्डआवथ' ओरैबायदि खालामना हरबाय सोरनि नामा मा रोखोम जाना फैदों भगवानसो मिथिगौ नोंथांमोनबो निस्सय मिथिगौ बे जिनिसखौ जे सोरनिबा नामानो भुल सोरनिबा माबायानो आरो ओरैबायदि जुगाव दानि कम्पिउटार जुगाव मबाव एआ अ जानो फैदोंब्ला बेखौबो एक्सेप्ट खालामा एआ अ जानो फैदोंब्ला बेखौबो नाजावा ओरैबायदि जाना दङ दा बेखौ जोङो आङो बेनि सासे बर' जानानै ट्राइबेल जानानै आं बिसोरखौ जथेस्थ' मदद खालामो आरो किसुमान जिनिसखौ जेले जेथेखौ आङो एभयड खालामहैयो आरोखि। ओरैनो कास्ट सार्टिफिकेटनि खोथायाव सिगांनि बायदि गोरलै राहाजों मोनफिननायनि बे जिनिसा दासिमबो माबा जानानै दङ आन्डार प्रसेस माने कर्टनि केसखौ ओरैबायदि जादों आवगायनि जेनाखि माबामोन उकिलमोन एडभकेटमोन बेयाव अलरेडि बे मेजिस्ट्रेट जानानै थांबाय मेजिस्ट्रेट जानानै थांनायखाय जों गोदान माबा एडभकेट दावगायफिनदों निल दत्त होननाय बिथाङा दा समाय होनो हाथ'वाखै आरो दाथ' नै माबा जानानै दङ कर्ट अफ कन्टेक्ट जानानै दङ बे हिसाबै मस्ट प्रब्लि बे जिनिसा उइथिन सर्ट टाइम जों आसा खालामो बेखौ मे जुनहालागै जों बिदि आवगायनि बायदि रेगुलार होफिननो हागोन बायदि मने खालामो आरोखि बेनो।